गिबिसिनथारावनो रंजालि बैसागु फोरबोनि साफ्रोमनिसिमबो सिबिनाय अननाय खुलुमनायखौ जासिनायजों लोगोसे आं गोजोननाय लाहरदों। गोजोन्थों। दिनै रंजालि बैसागु फोरबोजों लोगोसे लोब्बा लाखिनानै बे हाब्रुबिल मास्टार पारायाव गोदान गंसे बेवहाय न' बिल्डिं गायसननाय जादों आरो बे गायसननाय न'खौ दिनै बेखेवबाय आरो बे न'आनो जाहैबाय चिल्ड्रेन कचिं सेन्टार आरो बेखौ 6 फाइनान्सनिफ्राय 17,72,000 रांनि बे सेंसन मोननायखौ दिनै जाय बिथांमोनहा न' लुफुंनो थाखाय दायित्व मोनदोंमोन बिथांमोनहा लुफुंनानै होबाय आरो दिनै रायजो राजाफ्रा रंजानाय गोसोयै बेखौ रायजो राजाफोरनि प्रेजेन्सआव दिनै बेखेवनानै होनाय जाबाय। आं मिजिंथिदों बे हाब्रुबिल मास्टारफोरा रायजो राजाफोरनि जे साननाय बिथांमोननि जे गोबाव समनि सिमां दङमोन बेयो जाफुंसारबाय आरो बिथांमोनहा बे चिल्ड्रेन कचिं सेन्टाराव सम सम गथ'फोरखौ केरियार गाइडेन्स होनो थाखाय गुबुन गुबुन हाबाफारियाव लानानै बिथांमोनहा बे फरायसाफोरखौ बाव फोरोंथाय बादा खुंनाय जागोन आरो बिनिखायनो बे जायगाया जोंनि बे ओनसोलनि थाखाय मोनसे गाहाम मोनसे बिल्डिं बे जानानै थासिगोन। दा बाथ्राया जाहैबाय बेखौ जोथोन लानांगौआ बेखौ बेराफारफ्रोमनिफ्राय साब सिखोन दोननांगौआ जोंनि बे कमिटिनि जाहैबाय। दा बेनिखायनो आं मिजिंथिदों बिथांमोना बेखौ जोबोद जोथोनै लाखिगोन आरो फैबाय थानाय समाव बिथांमोननि जे साननाय हनाय बेयो जाफुंसारगोन होननानै।